खुलुमबाय आंनि मुङा मुसप्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल। जोंनि बर' हारिनि सानै आगोमा गेदेमा रुंसारि जाबाय नैबे दान मोनसेयावनो, मीन्स बे मास मोनसेयावनो, मीन्स बे 1 मान्थआवनो। बिथांमोननियाव गुबुन मोनसे गावसिनि पार्सनेल बेरामजों साग्लोबसारनायजों लोगोसे कोविड-19 दाजाबदेरनानै दिनै जोंनि बर' हारिनि बेसेबांबा साननो गोरों जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बेसोर सानैया दिनै रुंसारि जाबाय। दिनै आं बिथांमोननि भिडिअ बानायनानै होनि। नैबे जाहैबाय माजेन्द्र नार्जारी आरो बे बिथाङा 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय बा कन्स्टिटिउएन्सिनिफ्राय आसाम एसेम्बलि इलेक्शनावहाय बिथाङा देरहादोंमोन आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ भट होनानै देरहाहोदोंमोन। लोगोसे बिथांनि अपोजिटआव दंमोन इउपिपिएल पार्टिनिफ्राय समनाथ नार्जारी। दिनै माजेन्द्र नार्जारी सारा बड'लेण्ड मुभमेन्ट समावबो बाहागो लादोंमोन होननानै बिस्वजित दैमारी सारा बुंदों। बिथाङा दायो कारेन्टलि बिथाङा गोदानै थिसनजादों आसामनि एसेम्बलि स्पिकार महरै। बिथांखौ आं दाख्लैबावै कंग्रेचुलेसन जासिखादोंमोन। दुखुनांथावा बेसो कि जोंनि गेजेराव जाय मानसिखौ जोङो भट होनानै दैथायहरदोंमोन, भट होनानै देरहाहोदोंमोन, बे मानसिया दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गैलिया। मानि थाखाय सानै एमएलए जोंनि बर' हारिनिफ्राय दिनै रुंसारि जालांबाय। गोबां दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनैसो 58 नं तामुलपुर कन्स्टिटिउएन्सिनिफ्राय लेहराम बर' बिथाङाबो रुंसारि जाबाय। बिथांनिबो पार्सनेल बेरामजों लोगोसे कोविड-19 दाजाबदेरनानै दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। रायजो राजाफोर साननो गोनां बाथ्रा। दिनै कोविड-19 मोनदों होननाय लोगो लोगोनो हस्पिटालाव जुदि लाङोब्ला अब्ला रुंसारि जानायखौ जों नुनो मोनदों। अब्ला जों जुदि मोनसे साननाय थायो, अब्ला जों जुदि न'आवनो थानानै जुदि जों सिकित्सा खालामनायमोनब्ला थागौमोन नामा? बेबायदि साननाय हनाय बयनिबो सिगाङाव ओंखारदों आरो बुंदों हस्पिटालाव लाङाबानो जायोमोन, हस्पिटालाव लाङाबानो जायोमोन। दा मानसिफ्रा मा सानदों मा मादों गासिबो स्पष्ट भाबै फेसबुकाव ओंखारगासिनो दङ। गिनायसो मोनसोबाय मानसिफ्रा हस्पिटालाव थांनो। दिनै जोंनि गेजेराव माजेन्द्र नार्जारी साराबो गैलिया। बिथाङा 28 नं गसाइगावनि एमएलए मोन। बिथाङा बिपिएफ पार्टिनि जानानै देरहादोंमोन आरो लोगोसे 58 नं तामुलपुर कन्स्टिटिउएन्सिनिफ्राय दिनै लेहराम बर' साराबो देरहादोंमोन इउपिपिएल हानजानि जानानै। बिथाङाबो गैलिया। साननो गोनां बाथ्रा। दिनै बिथां सानैयाबो बर' हारिनि थाखाय गोबां गोगोमै आरो गोबां समसिम मुभमेन्टआव बाहागो लाफादोंमोन आरो बिथांमोना एबसुनि दैदेनगिरिमोनबो सिगां समाव आरो बिनि उनावसो पलिटिकेलाव हाबदोंमोन। गोबां गेदेर लस, रोंखा राखा थानाय आरो जोंनि गोबां सिनियर, जोंनि गोबां गेदेमा आरो बिनि गेजेराव साननो गोरों जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै गैलिया। जोंखौ बोसोन होगिरिया जोंनियाव खमनिफ्राय खम जालांहांगासिनो दं। रायजो राजाफोर गोबां साननो गोनां। हुसियार बर' फिसाफोर, नोंथांमोना बायजोआव जानला मोनला थांनो नाङा। आरो लोगोसे नोंथांमोनखौ बेखौबो हुसियार होनो सानो, नोंथांमोना जानला मोनला जालाबायनो नाङा। आरो लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौबो बुंनो थाङो, हुसियार आरो साबधानै खामानिखौ मावबानो जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ स' माच। जोंनि बिएम सोदोब चेनेलनिफ्राय माखासे मोननाय फट'फोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होनानै होबाय आरो माजेन्द्र नार्जारी सारनि फट'आ आंनियाव गोबां खममोन, आं बिनिखायनो मोननै होनानै होनो हाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन बिसोर सानैया जोंनि बर' हारिनि हाथरखिमोन। बिसोर सानैया जोंनि बर' हारिनि गेदेमा सान्थौगिरि, साननो गोरों सुबुंमोन। बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि लामाखौ मोजाङै लांदोंमोन। बिथांमोना दिनै जोंनि बर' हारिखौ साननानै जों दिनै बेबायदि गसंनो हादोंमोन। आरो गोबां सुबुंफोर दङ जेरै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सारमोन, प्रमद सारमोन, हाग्रामा सारमोन, दिनै गोबां गेदेमा इउजि ब्रह्म सारमोन, बिस्वजित दैमारी सारमोन आरो गोबां गेदेमा दंबावो जोंनि बर' हारिनि गेजेराव। आसा खालामो बिसोर गासैबो इसोरनि अननायाव जोंखौ मोजाङै राहा आरो लामा दिन्थिलांनो हाबावगोन हारिनि थाखाय। गोजोन्थों।